Goथाव गोथाव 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 Audio Jungle. हेलौ लोगोफोर आं दायो मा खालामगोन मा थागोन दाउनि ना मा होनो बरिं मोनबाय बरिं मोननानै आङो दायो एन्जर नामायनायमोन बै एन्जर खुरनायाव दै लुना होनानै मा होनो एन्जरखौ मोनहाबाय आरो मानै मोनबाय आं दायो नै लोगोफोर गिदिर गिदिरथार एन्जरा नै बिराद गिदिर गिदिर एन्जरा दै लुनानै मोनबाय दै लुबाय आंनियावबो खायदा दोङोब्रा मिथिबाय आंनावबो खायदा दं नै दाउआ बेयाव गिदिर गिदिर जाबाय बैयाव फिसा फिसा दङ आरोना हे हे बोग्रि गोथाव मोननायमोन लोगोफोर बोग्रि जानो नागिरदों आङो दायो आहा नुबाय नुबाय ओरैबायदि ज्रेम ज्रेम फिथाइ लोगोफोर नै माबायदि फिथाइखौ जानो नै आइदि गोमोन गोमोनखौ जायो नै आरो दंबावो बोग्रि फिथाइ ओरैबायदि गोथाव गोमोन जानो ना गोथां जानो आंलाय गोमोनखौ ओरैनो जानाय नायनोसै आं बरिया नांदों ओमफ्राय गोथांखौ जानाय नायनोसै आं एसे गोथांखौ आरोना माबायदि जोंनि फार्मावनो दोङो बियो फिथाइया दंफाङा बेबायदि गोजौ नङा गाहायसो गोथाव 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 जोंनियानो बिराद बेस्ट जागा मानि थाखाय होनबा अमा बेदरा थिग जाना फैदो जाना फैनानै बोग्रि दोंखायो आरो नारें खाजिबो दङ मेरला नारें खाजि ओमफ्राय बैग्रिबो माखो जानो गासिखौबो मोनजागोन है है जारौ फुंनि समाव ओइ बोग्रि जारौ रौ नों आंदों जाजासिगोन ला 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 सोरखौबा नायै नायै हागोन दा लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन दा लोगोआव आंखौ लांफानो बेबायदि लांफाग्रा गैया आंहा ओरैबायदि गोथाव गोमोना लोगोफोर बिराद गोथाव लाजाखाया खा आरो जा थाइनै थाइथामसो खाना लानोसै आं
बोग्रि जानांगौ लोगोफोर बोग्रिखौ जानांगौ बोग्रि जायोबा ना नोंनि गासै अल एभ्रिथिं माने मोजां जायो आरो आं दा फार्म सिङाव फैदों बेबायदि लोगोफोर आं दाउफोरानै आंनि फार्मा बेबायदि नुबाय लोगोफोर माबायदि फैयो लिंहरनो हायो जों दाउनि माथोखौ रोंजोब्बाय मिथिबाय नोंसोरनो फोरोंनाय जानाय नङा आरो नै बिथिंबो लोगोफोर नै वाव बेबायदि होनांगौ जायो लोगोफोर नै नै माबायदि नाहरजोबदों आंखौ बिराद नाहरजोबदों जादो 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 जारौ फुंनि समाव ओइ सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो ओंखारदों गानै जोमै सोरखौबा नायै नायै हागोन दा लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन दा लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समाव